माने नों मानो इदि खालायबाय थादों प्रमद सार नों दा मानो बुजियाखै जों बर'फोरखौ सानदों तुमबाव थानायखाय नों गोजोनदों गोजोन नोंसोरखौ नायगोन होननानै मानो मोनथाय लानाय सार नोङो बिदिबा मोनथाय लानानै नोङो बिदि गिदिंनाङामोन आरो जहैनाङामोन बे गोदोर सिटआव सार नोंखौ बारे होनदों जोंखौ नायफै खनसे माबायसा जों कन्डिसनाव गथ' गथाय लानानै दं थारमाने जों मानसिया होफैबा जागोन होननानै नेना थानांगोन नामा सार इखौल' आं कुइसनखौ बारे नागिरबाय थादों जों जानायल' थांना थानो हाया सार मानो होनबा जानायल' मोननानै जोंहा जेबो ओंथि गैया जानायनि जायाबाबो जों थानो हागोन मानो होनबा निजिनि न'आव थाबा जों जेरावबो हाबना थानो हागोन सार प्रमद सार नों बारे मानो इमान दिनै जोंनो 6 दिन 7 दिन जालांबाय सानबा जालांबाय दिनै नों मानो दासिमबो रायलायाखै एमपिफोरजों बयबो ज'नानै रायलाय नोंसोरो नोंथां बेसे गिदिर मानसि बर' आखाइ गोलाव दं जोंनिया बाहेराव थांनानै दिल्लीयाव थांनानै बयखौबो हांख्राय नोंसोरो ज'नानै जोंखौ मा डिसिसन लायो बेखौ जोंनो माखारि खिथा मानो हायाखै नोङो दिनै बर' फिसाफोरखौ मोजाङै लाखिनो मानो हायाखै नोङो इयाव इलेक्सन जायो बेयाव इलेक्सन जायो सोरखौबा मायबा मोनसे होनबा नोङो डाइरेक्ट होनो बर' मानसि बर'नि फिसा आं दं आं होगोन माने नों मानो इदि खालायबाय थादों